खुलुमबाय 14 एप्रिलनि फुंबिलिनि अननाय सिबिनायखौ रंजालि बैसागु आरो बोथोर गोदाननि गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फैदो जों मोननैसो रादाबखौ खोनासंनि। मोनसे दुखुनांथाव खौरां। मोनसे जाब्रबथाय जानानै क'क्राझार जिल्लानि बालाजान लावरिया पारायाव गंसे रयेल एनफिल्ड आरो स्कुटिजों सौग्रावलायनानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। सासेनि मुंखौ रुजेन बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों आरो सासेखौ दासिमबो सिनायथ'नाय जायाखै। आरोबाव बनसु आफादनि दैदेननायावहाय मैया बाक्सा जिल्लानि बाथौफुरियावहाय जथुम्मा खुंनानै बिसोरो बाक्सा जिल्लानि कमिटिखौ दाफुंनानै लानाय जायो। आफादगिरि महरै रातुल रामसियारि, जहन दैमारिखौ गाहाय नेहाथारि, बुंथिगिरि महरैहाय राजिब बर'खौहाय दानानै होनाय जायो। बिसोरो बर'नि बड'लेण्ड बिफुंनायखौहाय बिनानैसो गारगोन, बड'फानि सिमांखौ जाफुंहोथारगोन होननानै बिथांमोनहा मेलनि गेजेरजों फोरमायो। आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां। मानास हाग्रामानिफ्राय मासे मैदेरा फैनानै सासे बर' आइजोखौहाय आथिङाव गाग्लिनानै गोबांथार जखम खालामनाय जादों। बियो उनाव हरसिखावनायाव गामिनि सुबुंफोरा बेखौ बासायनानै दा बेखौ बलंगुरिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। राजेन बसुमतारीनि बिसि अबस्रिनि मुं होननानै सिनायथि मोननाय जादों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरिवालनि न'आवहाय थांनाय 14 दिननि सिगां 8 जन सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन। बिसोरखौ दिनै जामानतनाव रेहाय खालामनानै जेलनिफ्राय दिहुननाय जाबाय। इउक्रेनाव रुसनि आर्मिफोरा सासे 11 बोसोरनि हिनजावसाखौ गेंरेप खालामदों। बिमाखौ खाख्रबनानै दोननानै गेंरेप खालामदों होननानै इउक्रेननि समाज सेवा खालामगिरि आफादगिरि बिथां लुटनिमेलाया बुंदों दि बियो बुसा नोगोरनि जाथाय। बेबायदि खालामनाया मोजां जायाखै होननानै बिथाङा बुंदों। न्याय बिजिरनाय नांगौ होननानै बिथाङा दाबि दैखांदों। आसाम पुलिसजों सासे दायनिगिरिया थैलायबाय। बियो सिखाव खावनाय जाथायावहाय गावजादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाया दरं जिल्लानि सान'तारी गामियाव जादोंमोन। बिनि मुंखौहाय थाइसुद्दिन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी साथ्रिबारियाव खावनाय जाथायावबो लोब्बा दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जेब्ला पुलिसफोरा बेखौ एरेस्ट खालामनो नागिरदों, बे समाव पिस्तल दिहुननानै पुलिसफोरखौ गावनो नागिरनायावहाय थाइसुद्दिनखौ गावनो गोनां जादों होननानै आसाम पुलिस बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।